खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं ललिता गयारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि हेंथायै मानहानि केस होनायनि सायाव गोजौ बिजिरसालिया जामिन होबाय। कमतापुर साहित्य परिषदआ सा 25 मुंख्लं नखरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनायाव गावजों गाव मोनसा-मोनसि। काजलगावआव चिरां जिल्ला बेंगिरि आरो भुटाननि गोजौ सारिनि मावख'गिरिनि गेजेराव सावरायमेल खुंदों। भारतआव 2023 नि इन्टारनेशनेल अलिम्पिक काउन्सिलनि जथुमा जागोन। आफां आसामनि थाखाय मोजां खौरां रुपसि बिरखं गाथोनाव सप्तासेयाव 6 सान बिरखं बिरगोन। बर' थुनलाइ आफादा गासै मोन 6 थुनलाइयारि बान्थाखौ फोसावबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै केस होनायनि सायाव उकिल खौरांगिरिनि मेल खुंना खेंफोरथि होदों। सनिबारखालि उकिल अटिल कादिरमेया बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै प्रमद बर'आ माननि थाखाय केस होदोंमोन बेनि बागै खौरांगिरि मेल खुंनानै गुवारै फोरमायथिना होयो। थांनाय 2020 मायथाइनि फेब्रुवारियाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ कभिड-19 बेरामाव गोग्लैनानै बिजिपिनि देहा फाहामसालियावसो दं होननानै नंखायै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिदों। बेबायदि नंखाय खोथा बुंनायनि थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि सायाव रागा जोंखांनानै बिनि हेंथायै केस होदोंमोन आरो बे केसनि हेंथायै सनिबारखालि बारग' बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिजिरसालियाव हाजिर जानायनि उनाव जामिन मोनदोंमोन होननानै उकिल अटिल कादिरमेया बुंथिदों। लोगोसे बे केसआ जेबो अजन गैया आरो बेनि थाखाय हाग्रामा महिलारिनि सायाव जेबो मामला सोलिनाय नङा होननानै मिथिहोदों। बावैसो सिगां कमतापुर साहित्य परिषदआव कमतापुर दाबिनायनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनायाव गावजों गाव मोनसा-मोनसि सोमजिदों। आगुनि आख्रासु आफादगिरि आरो आथिखालनि कच राजबंशी कल्याण परिषदनि आफादगिरि बिश्वजित रायआ बिजिनियाव खौरांगिरि मेल खुंनानै गासै सा 9 आल' कमतापुर दाबिनायाव सोमावसारनायाव मुंख्लं जादोंमोन होननानै बुंदोंमोन आरो सा 14 आ आथिखालाव बबेनिफ्राय फैदेरखो बेखौ सोंलु खालामनानै सा 25 नि गेजेराव सा 14 आ नंखाय होननानै बुंदोंमोन। नाथाय बिश्वजित राय बुंनाय बेफोर मोनसेबो रावा सैथो नङा होननानै गुबुन गुबुन आख्रासुनि दैदेनगिरि आरो कमतापुर अट'नमास काउन्सिलनि इएम मोनहा बुंफिनदों। मोनसे समनि आख्रासु दैदेनगिरि पबित्र बर्मनआ रबिबारखालि चिराङाव खौरांगिरि मेल खुंनानै बिश्वजित रायखौ जावलिया आरो खर' गाज्रि होननानै सोंखारिफिनदों। बेनि अनगायैबो केएसिनि इएम कामेश्वर रायआ क'क्राझार जिल्लानि फकिरागाम सत्री आश्रमाव खौरांगिरियाव सोंनायाव बुंदोंदि आथिखालाव बिश्वजित रायआ जावलिया बायदिसो जालांबाय बेखायनो जानला-मोनला बुंबाय थादों। बिश्वजित रायनि बुंनायाव जेबो सैथोथि गैया होननानै सोंखारिफिनदों। काजलगावआव रबिबारखालि चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र साह आरो भुटाननिफ्राय फैनाय काउन्सिलर जेनेरेल जिंमे थिलिं नांमां भाइस काउन्सिलर आरो गुवाहाटीआव थानाय भुटान आन्सलिक जेनेरेल पूर्व सिंह मोननि गेजेराव मोनसे सावरायमेल जानानै थांदों। थांनाय बोसोरनै समाव कर'नानि थाखाय भारत आरो भुटाननि गेजेराव जेबो सोमोन्दो थायाखैमोन। बेखायनो गोदानै सोमोन्दो लाखिफिननो आरो आगोलनि बायदि थांलाय फैलाय एबा फालांगियारि सोमोन्दो फोनांजाबहोनो थाखाय सावरायनानै बे सावरायनायाव जायगा मोनदों होननानै सुलुङाव फोरमायदों। 2023 मायथाइनि इन्टारनेशनेल अलिम्पिक काउन्सिल जथुम्माया भारतआवनो जागोन। बैजिंनि जथुम्मायाव बे थांखिखौ लानाय जादों। भारतनिफ्राय दैथायहरजानाय इन्टारनेशनेल अलिम्पिक काउन्सिलनि सोद्रोमा नीता आम्बानीआ खौरांगिरि मेल खुंनानै बे खौरांखौ होदों। बे खाबुआवनो नीता आम्बानीआ बुंबावदों दि आथिखालाव थांनाय 40 बोसोरनि उनाव इन्टारनेशनेल अलिम्पिक जथुम्मानि जथुमा बेनो गिबि खेब जागोन आरो भारतनि थाखाय गाहाम इंगित होननानै फोसावदों। बड'लेण्डनि नायल'-जाल' मोनसेल' बिरखं गाथोन क'क्राझार जिल्लानि रुपसि बिरखं गाथोनाव आथिखालाव सप्तासेयाव 6 सान बिरखं बिरसिगोन। जायफोर हान्थियारिफोरा गुवाहाटी आरो कलकातायाव थांनो गोनां जायो बिसोरो खम समनि गेजेराव खम खरसाजोंनो थांनो एबा फैनो हासिगोन। आथिखालाव मोन 72 मासि गोनां फ्लाइ बि मुंनि बिरखंआ रुपसि बिरखं गाथोनाव सिबिथाय होगासिनो दं। बे मोजां खौरांखौ रुपसि बिरखं गाथोननि जेनेरेल मेनेजार बिएक मीनाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसे आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआबो रबिबारखालि कलकातानिफ्राय रुपसि बिरखं गाथोनाव ओंखारफैनानै जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो उन्दै समाव
समाव गुदि फरायसालियाव फरायनाय समाव रुपसि बिरखं गाथोननि सोमोन्दै फरायनो मोनदोंमोन आरो दिनै गावनो बे गोबाव सम गोदोसोनानै थानाय बिरखं गाथोनाव ओंखारफैनो मोननानै जोबोर गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बे रुपसि बिरखं गाथोनाव 1982 मायथाइयाव जोबथा बिरखं बिरदोंमोन आरो बेनि उनाव 2003 मायथाइयाव BLT आरो भारत सरकारनि गेजेराव BTC गोरोबथा खालामनाय समाव रुपसि बिरखं गाथोनखौ फोसावफिननांगौ आरो गोदानै सिबिथाय होनांगौ होननानै गोरोबथा खालामदोंमोन। बेनि उनाव गोरोबथा बायदियै 2021 मायथाइनि 8 मेआव गिबि खेब फ्लाइबि बिरखंआ बिरजेनदोंमोन। 20 फेब्रुआरि रबिबारखालि तामुलपुराव जथुम्मा मावफुं आफादनि मेलाव बर' थुनलाइ आफादा 2022 नि गासै मोन 6 थुनलाइयारि बान्थाखौ फोसावबाय। फोसावजानाय बान्थाफ्रा जादों फारियै रानसार बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ब्रिफुथि कुमार नार्जारिया। सरमेश्वर बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों क'क्राझारनि प्रतिभा नन्दनी नार्जारिया। हाब्राखात बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों बर'नि नायल' जाल' आगोमा हारिमु सिबियारि सोरां मन्जु थियाटारनि सुंथागिरि आरो सामलायगिरि चन्द्रकान्त बसुमतारिया। सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमु बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों क'क्राझारनि परत चन्द्र बसुमतारिया। पवन नाथ बरगयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों क'क्राझारनि गागि लिरगिरि उत्तरा बसुमतारिया आरो डक्टर प्रफुल्ला दल बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों क'क्राझारनि डक्टर गोमोथाव बसुमतारिया। बर' थुनलाइ आफादा बे बान्थाखौ फैगौ 61थि तामुलपुर जथुम्मायाव बेफोर बान्थाखौ गथायगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।